जों दिनै 95 परिबार हला 248 भुटान लागाय दिनै जोंनि बबाग्रानि दियाजों बुरापुरि थानचा खलाय सामं दानि होनाय सर्बसेवा सामं दांगलायनि होनाय फाइमानि बीजेपी नि जाकारे बीजेपी नि हलाय आं सर्बसेवा बुथ प्रेसिडेंट हिसाबै 1045 भुटान ना सब समय आं दुजुत खाय दङ भुटान ना तामाने बाय याकार जे विधानसभा 2018 निर्वाचन फाइमानि बीजेपी आईपीएफटी जुट सरकार फेहा फाइमानि बिसिंते हेलाय जोनो थैन जोंहा दामा खलाय सारा बाकनाना पूरा पूरी दाबगबो रेगा कास खालाफिनता खायरम जासो तामानि बागै 54टा पन्चायत 39 मन विधानसभा दरे 54टा पन्चायत मोनलाय तारा रुपाइसरी ब्लक दरे 18टा पन्चायत दरे सारा बाकनाना हला सरना थिखलाय तंगा तामानि बाय हला दुख नांगिया सी दुखनि कारणे हला आं सी पार्टीनि जाकाय जोंनि बबाग्रानि ति आं सहयोगिता खालायनि होनाय आं जनगण लागायतिनि सहयोगिता खालायो आने करंनो निनि मुंखलाय ताकु आने बुंखलाय नमन प्रसाद आं बुथ प्रेसिडेंट 41 नंनि बुथ प्रेसिडेंट आं दरा बीजेपी नि सर नों जे ब्रक निनि और 95 फेलेन 248 भुटान नि लगे फाइ नों मा रकम नांगरे खावबन बेफार नों किसे कल सार आं तिनी 95 फेमिलि नि 248 भोटार तिनी राजरा सुबासनि अखाय फेमानि बागै आं बेलाय तंखा कसरां अहा कारण ब जे मिथ्या श्रुति रगै जुमलाबाजी खालायो बीजेपी आईपीएफटी सरकार जेबाबे बना प्रतिश्रुति रेबो लारगिया बावबो तिनी नासले याकार फेबेने बाम तिनी बिराय खाखासां बाय बना हामजामा याफारा आं दै सारि नांनाय बना आगामी दिनावबो सरकार फाइमानि दिनावबो आं बना नायगिया आंला जों थानसारि मारिबाय जों बना नायलायनाय होना आं बना मेसेज होनि नायो Bobagra long live, Bobagra long live, Bobagra long live, INPT long live, Tipramotha long live, Tipramotha long live, Tipramotha long live, INPT long live, INPT long live, Bobagra long live, Bobagra long live, Tipramotha long live, Tipramotha long live. Bobagra ki, Bobagra ki, Bobagra ki.